नोंथांमोन बयखौबो आंनि बिगियान ब्लग इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव बरायनाय थाबाय। नै दिनै स्कुल ट्रेनिं प्रग्राम दङलाय जोंनि आस्राबारि एमपि स्कुल आरो गरसेमफोर एलपि स्कुल। दैयारि बोरि सियार सेलायलायनाय ओमफ्राय सामस मार्बलजों सामस अरखांनाय। दा बे खेलाखौ बे फरायसालिनि दाखालिनि सारखौनो आङो दैदेननो थाखाय खावलायनाय जाबाय। क्लास्टारजों सायख'ना हरजानाय जाज महरै देवेन्द्रआ एलपि स्कुलनि बुंग्रा आफादगिरि दिनै बाहागो लानो होननानै फैनाय फरायसा फरायसुलि आरो गावनि नुजानो हाबावनाय एमडि भूमिका ओइ दाहोन बिदि दाहोन गोलाव लाथारलाय ओइ दुरुङा गोलाव लाथार। 8 फुट रेडी रेडी थैथ'वाखै बियो दा ट्राइ दा नोंसोरो दैयाव दंजोबो दा बोरियाव दा थांखा हा बोरियाव थांगोरजोबफिनदो दे बोरियाव औ बोरियाव नोंना बाव हाखर दं दे नैबथा नोंनि बथा हाखर दं बोरियाव दैयाव दैयाव बोरियाव दैयाव बोरियाव बोरियाव दैयाव बोरियाव दैयाव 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 बोरियाव दैयाव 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 बोरियाव दैयाव बोरियाव बोरियाव Sha-la-la in the morning. There's a boy in my mind and he knows I'm thinking of him. On my way to the day and the night. He's been gone for some time, but I know that you'll love him. Kakak Basumatari. Oh, first prize. Karena second guna ada juga Ronald Basumatari. Jika kahai foreign secara essential presidentku नुजाथि होनो हायोबा मोजां जागौमोन मानो होनोबा जोंनि फरायसालिया एसएमसी कमिटिजों रिलेटेड दा फैगोन बाराव बेबादि समफोर जायोब्ला नुजाफैहोगोन होननानै मिजिं थिनानै फै आरो बेजों
बै गेलेयै मानसिफ्राबो जेन गोसो थुलुंगानाय मोनो जाहाथे बयबो बे खेला गेलेनायाव बाहागो लानो हायो आरो स्केलाथ' जोङो बिराद गोनां नंगौना नङा जोङो खाथायाव आगसि फारसे जोङो बोनानै जोङो बे खाथायाव फोरोंगिरिफ्रा सहिना होआ दा बे स्केला बिराद गोनां नुनायावलाय बियो फिसा नंगौना नङा जेबो दाम गैयै बायदि खिन्थु बे स्केलानो नों मोजां बाहायलाङोबा बे टेबोला मोजां बाहायलाङोबा बै साननायफारिया आरो बे नोंनि बै डिक्सनारिया मोजां बाहायलाङोबा खाथाया मोजां बाहायलाङोबा नों डक्टर जानो हागोन इन्जिनियार जानो हागोन सासे बे देशनि गिदिर नोङो सासे सुबुं